खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी। चिरां रुनिखाता फरेस्ट मावख'आव दुंहाव थासारि जानायनि मोनसे फिन आरोबाव बिग ब्रेकिं आपडेट। आसाम पुलिस बिफाना जाय दुथां सुबुंफोरा थांनाय साननैसो सिगां जा रुनिखातानि जाथायाव लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ सान हर नागिरनानै खागासिनो दं, बे समाव फिन आरोबाव साब्रै दायनिगिरिफोरखौ बे समाव रुनिखातानि जा लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ बे समाव पुलिस बिफाननिफ्राय फिन आरोबाव हमनो हादों होननानै बे समाव सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। जेराव रुनिखातानि जा दुंहाव थासारि, जा फरेस्ट मावख'नि दुंहाव थासारि, माखासे सान्थालि सुबुंफोरा फरेस्ट मावख'जों लोगोसे आरो रोजा बिटिसिनि सम्पद हाग्राखौ एवस्रांनानै धंस खालामनाय, बेफोरनि सायाव गोख्रों एक्सन लादों। आरो बे समहालागै जा रुनिखातानि दुंहाव थासारियाव गोबां आयेनखौ गावनि आखायाव लानानै दुथां खामानि मावदोंमोन, बेफोरनि सायाव बा बिसोरबायदि दुथां सुबुंफोरनि सायाव गोख्रों बे समाव नायबिजिरगासिनो दं। आरो नायबिजिरनायजों लोगोसे चिरां रुनिखाता फरेस्ट मावख'आव दुंहाव थासारि खालामनाय सा 21 दायनिगिरिखौ दिनैहालागै खानो हाबाय होननानै बे समाव सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादों। गोबां रायजो राजाफ्रानो दाबि दैखांदोंमोन, जाय दुथां सुबुंफोरा जा फरेस्ट मावख'आव दुंहाव थासारि, गिलु बालु थासारि, जेराव बे दुंहाव थासारिनि थाखायनो दिनैनि समाव जा इन्टारनेटनि सिबिथाय, बे सिबिथायखौ बन्द खालामनो गोनां जादों। चिरां आरो क'क्राझार जिल्लायाव इन्टारनेटनि जा सिबिथाय बेखौ बन्द खालामनो गोनां जादों। जा बेखौ नोजोर होनानै रायजो राजाफोरा गोख्रोङै पुलिस बिफानखौ दाबि दैखांदोंमोन दि दायनिगिरिफोरखौ थोंजों डाइरेक्ट एक्सन लानांगौ होननानै। थिग बेबायदिनो आसाम पुलिसनिफ्राय बे बाराव गोख्रों एक्सन लानानै सा 21 दायनिगिरिफोरखौ बे समाव पुलिस बिफाना खानो हाबाय होनना बुंदों। फिन आरोबाव दिनै साब्रै दायनिगिरिफोरखौ बे समाव खानानै साजा होनायनि खामानि मावगासिनो दं होननानै सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादों। जेराव रुनिखातानि जा दुंहाव थासारि, दिनैसिमबो बे थासारिनि सायाव जोंनि साफ्रोमबो बर' रायजो राजा बिटिसिनि साफ्रोमबो थागिबिफोरा मोनसे साननो गोनां जादों। जेराव बिटिसियाव थानानै बिटिसिनि सम्पदफोरखौ बेबायदि सिलिंखार खालामनायनि सायाव रेहाय होनाय जानाय नङा होननानैबो गोबां बे समाव सुबुंफोरा सावरायगासिनो दं।